लामायाव साइनबर्ड होना दोनदों जायनो हाबैनो 5,000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो धोरोमनि। नोंथ' चिराङावसो दं नोंनि न'आ बहा? आंनि न'आ धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापरि जार्मानबारिनो। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, जोङो मिथिनो मोन्दों धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापारियावहाय मोनसे जार्मानबारि होननाय गामियावहाय मोनसे जाथाय जानायखौहाय जोङो नुनो मोन्दों। आंनि मथेब्ला बेफोरबायदि जाथाया जाथावनायानो नङा आरो जानोबो नाङा होननानैहाय आं सानो रायजोफोर। बर'जों बर'नो नायलायनो हायै, बर'जों बर'नो मुगैलायनाय बेफोरबायदि जाथाया बर'नि गेजेराव जानो नाङा होननानैहाय आं सानो। स' रायजोफोर, आङो बिनि सिगाङावनो आङो मोनसे आंनि पार्सनेलि बाथ्राखौहाय बुंनो सानदों। माखासे सुबुङा कमेन्टनि गेजेरजोंहाय आंखौ नैबे आर'नाइखौ लानानै भिडिअ हगारनायनि थाखाय कमप्लेन खालामदों। बे आर'नाइया मा नांजादों बिथांमोननि थाखाय? आर'नाइया जाहैबाय मोनसे बर' हारिनि सिनाखि। बे आर'नाइखौ नुयोब्ला गोदोनायावहाय आलायनानैहाय जुदि बेफोरबायदि भिडिअ हगारनायखौ नुयोब्ला जोङो मिथिगौ बियो सासे बर' सुबुं होननानै जोङो सिनायनो हायो। बिनि खारनावसो आङो नैबे आर'नाइखौ लानानै भिडिअखौ हगारनाय जायो रायजोफोर। दानिया फैदो रायजोफोर, सासे आइजोआ ओरैबायदि बाथ्रा बुंनायखौहाय जोङो खोनानो मोन्दों। जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि नांलाय खमलाय धोरोमखौ लानानै दावराव दावसि जानाया मोजां नङा। आं सानो बेयावहाय माखासे पलिटिक्सनिबो आखाइ दङ नामा होननानै आं सानदों। दा स' लोगोफोर, जोङो मिथिगौ जाथाया जाबाय, बेयावनो जोबथा खालामनांगौ होननानैहाय आं सानदों रायजोफोर। गामिनि रायजो राजाफ्रा, गिदिर गोलावफ्रा नैबे पस्टारखौ होनानैहाय मा बुजायनो सानखो? बिसोरनि गामियावहाय साननो हानाय गोहोआनो गैया नामा? एसेबां गोथौ साननो हाग्रा बेयावहाय सासेबो लिडार गैया नामा रायजोफोर? बे सासे आइजोआ गाबै गाबै रायजो राजानि सिगाङाव खावलायदों गावनि न'खरखौहाय रैखा खालामनो थाखाय। बेबो सासे बर'आनो। स' बर' जानानै बर'खौनो जुदि बेबायदि बयकट खालामनो नागिरोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा दंबावो? गुबुन हारिफोरखौ मा होननानै बुजायगोन अब्ला? बेनिखायनो आं सानो बेफोरबायदि खामानिखौहाय मावैयानो मोजां। जों मिथिगौ बिबाराबो बाथौनिफ्राय, बुलियाबो बाथौनिफ्राय। अब्ला बिसोरो मानो नांलाय खमलाय जाखो? मोनसे धोरोमखौ लानानै नांलाय खमलाय जानायखौ नागारनानैहाय बर'जों बर' अनलायनानै थायोब्ला मोजांसिन। बर'जों बर' अनलायनानैहाय गावनि हारिखौहाय बजबनानै लायोब्ला मोजांसिन होननानै आं सानो रायजोफोर। सैमा अमाफोरबायदि अरज्लायोब्ला जोंनि बर' हारिया माब्लाबाबो खौसे जानो रोंनाय नङा आरो खौसे जायैनि थाखायनो बर' हारिया दासिमबो रायजोखौबो मोनाखै। दा बेफोरबायदि नांलाय खमलाय जायोब्ला रायजो मोनोब्ला आरो बर' हारिया माबायदि जागोन? आं बेखौसो साननो रायजोफोर। स' रायजोफोर खोनासंदो बिथाङा मा फोरमायदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि हालामनि जार्मानबारि गामिनि मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारी, आफादगिरि धेमाजि जिल्ला माइनाव आफाद। बिथांमोननि न'खरा बाथौ सिबियारि आरो बे जायगानि थागिबि। बिथांमोननि न'खराव बावैसो सान सिगां मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। बे जाथायनि सायाव दुलाराय गुदि बाथौ आफादा गोथौ दुखु फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। जायफोरा बे जाथावथारि जाथायजों थोंजों एबा खेंसालिया लोब्बा दं, बिथांमोनखौ बे जाथायनिफ्राय गोजानाव थानो जों खावलायदों। फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जार्मानबारि गामिनि थागिबि मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारीनि बिथांमोननि न'खरा गुदि बाथौ सिबियारि। गामाखालि बोसोरनि बादिनो देग्लायबो बोसोर गोदाननि साय सालामि होनायनि लाहार फाहार खालामफुनाय समावनो गामिनि सुबुंफोरा इनायै हेंथा होयो आरो हरनि समाव बिसिनि न'खराव फैनानै दावराव दावसि खालामफैयो आरो सिगि सग' खालामो। मिथिनाय बादिब्ला बाथौ दुमनायनि 16-18 जरा खोथाखौ लानानैबो दान्थे बिदान्थे जालायो आरो बोसोरथामनि रादाय गान्थि खानानै बिसिनि न'खरखौ गुदि बाथौ सिबिनाय खान्थि नागारनानै
बिबारजों बाथौ सिबिनो नारसिनो। बेयावनो बिसोरनि न'खरा बोलि खान्थिखौ नागारनो गोसो गैयैयाव हा हु सम्पति गारनानै खारनो आरो न' बां बुसिनानै होखारहरनो हुमखि होनायलाय आरो गामिनिफ्राय बयकट खालामनायलाय आरो दायना अजा बुंनायलाय थासारिखौ गुबुंले खालामनानै नाजानाया बेसेबां गनायथाव। दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबायदि थासारिखौ माब्लाबाबो लाय होआ। आथिखालाव बयहाबो गावनि एबा गाव मोजां मोननाय बबेबा मोनसे धोरोमखौ आजावना लानायनि मोन्थाय दङ। बर' माहारिया मोनसे समाव बयबो बाथौ धोरोम सिबियारिमोन। बाथौआनो बर'नि गुदि धोरोम। बिदियाव गुदि आरो गुबै खान्थिजों सिबिग्रा बर'फोरनि मा दाय जाथावगौ। बेनिखायनो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय खावलायनाय जार्मानबारि गामिनि थासारिखौ गोग्गो आरो गोजोन लाखिनो नाजानाया जोंनि बयनिबो बिबान। बबेखानि 16 एबा 18 जरा बाथौ खुन्थियानि दुमनाय आरो धोरोम सिबिनायनि असिला लानानै थासारिखौ गुबुंले खालामनो नाजानाया दुखु गोनां जादों। आरोबाव बोलि बाथौ आरो बिबार बाथौ बुंलायनानै मिथिया हसिया बुजिया सोमजिया गावजों गाव नांलाय खमलाय बाथौजों बाथौ दावराव दावसि जालायनाया जोबोद लासिंसिं आरो दुखुनांथाव जादों। बेनिखायनो बयखौबो गोसो हमथानानै गावजों गाव मान होलायनानै एना एनिखौ ज्राब गारलायनानै अनलायना गोरोबलायनानै थानो खावलायनाय जाबाय। बेयावनो दुलाराय गुदि बाथौ आफादा बे जाथायनि सायाव अजद दैखांनानै बेफोरखौ गोजोन आबहावा सोरजिनायनि असिला लानानै बेखौ बयनिबो हेफाजाब लालायनानै जेंनाखौ फोजोबस्रांनो नोजोर बोनानै माखासे दाबि दैखांनाय जाबाय। सेथियाव मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारीनि न'खरा गुदि खान्थिजों बाथौ सिबिनाय बाय थानो मोननांगौ। नैथियाव बे जाथायखौ दुलाराय गुदि बाथौ आफादा गोथौ दुखु फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। थामथियाव बिबार बाथौ आरो बोलि बाथौ बुंलायनानै एना एनि जानाय आरो गोरोन्थि बुजिलायनायखौ ज्राब गारनांगौ। ब्रैथियाव बयकट खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ गोख्रै बोखांना लानांगौ। बाथियाव जार्मानबारिनि जाथायानो जोबथा जानांगौ। बे जाथायखौ बिथा खालामनानैनो बोलि बाथौ आरो बिबार बाथौ बुंलायनानै जाथावै जाथाय बिजाथाय सोमजियोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन। दिनै बेनिखायनो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जायखिजाया आफादानो जा एबा जायखिजाया गाहायलायानो जा एबा जायखिजाया आफादजों लोब्बा थानाय गोरों गोरायानो जा बिथांमोनखौ जों बयखौबो खावलायदों दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जाहाथे धेमाजि जिल्लानि सिमोन सापरि हालामनि जार्मानबारि गामियाव जानाय बे जाथावथारै मोनसे जाथायखौ जाहाथे बयबो हेफाजाब होलायनानै थुलुंगाजों जाहाथे बे जाथायखौ थाबैनो फोजोबनानै स्रांथिं खालामो आरो बे गामियाव जाहाथे गोजोर रायजो जानानै बयबो जाहाथे हेफाजाब आरो अनलायनाय बे जाहाथे आरोबाव मोनफिनो बे थासारिखौ लाबोफिननो थाखाय आं दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों। बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय बे गामिनिफ्राय बिदि होननानै माबा होनफैदों आरो मोनायाव। बयकट खालामनानै दोनदों नामा? औ बयकट खालामदों। हाबनो मोना रावबो। लामायाव साइनबर्ड होना दोनदों। जायनो हाबैनो 5,000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो धोरोमनि। दायो नोंथ' चिराङावसो दं। नोंनि न'आ बहा? आंनि न'आ धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरि जार्मानबारिनो। आसलथे माबायदि जाथाय जादों? जोंहा 16 खुन्थिया बोलि फुजा होयो। ओमफ्राय रायजोफोराहाय 16 खुन्थिया 18 खुन्थियानि होनो होदो आरो बिबार। ओमफ्राय दा जोंहा इमान हथारै मानिनो हाया आरो जों बोलिखौनो लागोन 16 खुन्थियानिखौनो। ओमफ्राय रायजोफोरा जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो। बेसेबांसो गामियाव नोंथांमोननिजों मिलायनानै दङ? धर्मआ बिबारबो दं बोलिबो दं। बिसोरनाबो 18 खुन्थियानियाबो बिबारबो बोलिबो होयो आरो। ओमफ्राय जोंनिया 16 खुन्थियानि बोलिल' आरो।
ओमफ्राय जोंखौ दा बोलिल'खौ होनो होआ गावसोरनि बायदि होनो होदो आरो दा मा आसा खालामदों? दा आं रायजोफोरनिफ्राय एसे मदद लुगैदो आरो जेनेबा बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदो। दा नोंसोरना बोलि बाथौआवनो बोलि बाथौआवनो दङ। दङ फुजा आरि होनो नागिरब्ला फुजाबो होनो होआ बिदिनो फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय बिदि होनो ओमफ्राय आरो बिसोरो बिदिनो मिटिंफोर जायो हरावसो मिटिं जायो ओमफ्राय दाख्लैबो मिटिं जादोंमोन ओमफ्राय मिटिङावबो 16 खुन्थियाखौ होनो होआखै 18 खुन्थियाखौल' होनो होदों। बेनि बेलायाव आयेननि माबाफोर राहाफोर लादोंमोन नामा रायज्लायदोंमोन? आयेननि राहा लादोंमोन थानायाव थांदोंमोन थानानि मानसिफोरा माबानि बेलटि अफिसाव खबर होदों खबर होनानै मिटिं जालायनाय जादोंमोन ओमफ्राय बिसोरबो रायजोजों ज' बिदिनो मिटिं जालायनानै होमबाबो बिसोरबो 18 खुन्थियाखौनो लानो होदों आरो 18 खुन्थियाखौबो दा बोलि होनो होदों बोसोरथाम ओमफ्राय बेनि उनाव बिबार होनांगौ आरो ओमफ्राय जों बिदिखौ मानिनो हाया आरो ओरैनो जोंना बिथांमोना नोंथांमोनखौ भुल नारसिनो नामा? नारसिनो दाख्लैबो बिदिनो हानि माबायाव जोंनाव फैनानै मोनायावल' फैयो न' बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय बे गामिनिफ्राय बिदि होननानै माबा होनफैदो आरो मोनायाव बयकट खालामनानै दोनदों नामा? औ बयकट खालामदों हाबनो मोना रावबो लामायाव साइनबर्ड होना दोनदों जायनो हाबैनो 5000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो। माबायदि सलुसन खालामजानो लुबैयो दा? आङो जोंनि बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदों आरो जाहाथे बोलि आफादा जोंखौ एसे मदद खालामगोन। बोलि आफाद माने गुदि बाथौ? गुदि बाथौ 16 खुन्थियानि बाथौ बोलि आफादनि मदद खालामजानो लुबैदों आरो सिगांफ्राव न'खरनि जानानै बिथांमोननो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन जेंनाखौ खोन्थादोंमोन रायजोआव मिटिं जालायखानायमोन ओमफ्राय मिटिं जालायनायाव बिसोरबो होनदोंमोन बोसोरथामल' लानो हागोन होनदोंमोन बोसोरथामखौ मानिदोंमोन जोंबो बोसोरथामखौनो 16 खुन्थियाखौ लानोसै होननानै मानिदोंमोन गेजेर खन्द'आव बिसोरो मा उल्था फाल्था खालामफिनगोन मिथिया बोसोरथामखौनो लाजोबनो होदिया फुरा दावराव दावसि जाबाय आरो न'खराव थांनानै नोंथांनि न'खराव थांनानै बिथांमोना माबा मोनसे खालामहैदों दावराव खालामहैदों गेजेर गेजेर लानो होआखै आरो गामिया मा गामिनि? सिमेन्ट सापरि सारमोनबारि दाख्लैहाय फार्स्ट मिटिं जाजेननायावबो आइल' हारसिंमोन आफा गैयामोन हिनजाव मानसि हारसिङाव हरनि 7टा 8टायाव बिसोरो मिटिं खालामनानै बिदिनो एसे दावराव दावसि जादों बुलायनाय जादों आरो दाख्लैबो सेकेन्डआव बिसोरो जोंनि न'आव बिदिनो मोनायावसो फैयो सानाव फैया बिसोरो मोनायाव बिदिनो फैलायबाय फैनानै होखारदो न' बुसिनानै होखारहरनोसै मानोसै दायना अजा बिदि होनफैदो आरो हा फाननो मोना ओंखारलां होनदोंमोन दाख्लैबाव माने हाखौबो फाननो मोना? हाखौबो फाननो मोना माने डाइरेक्ट ओंखारलांनांगौ गावसोर न' बुसिना ओंखारहरसिगोन आरो माने दायना अजा आरो माने 16 खुन्थियानिया औ जोंखौ होखारो आरो होखारग्रा मानसिया माबायदि थाबनि माबायदि आखुनि जानो हागौ सिनायो गामिनिनो नामखौ बुंथ'ला गामिनि मानसिफोर सानैसो दङ। बेनि गेजेराव नोंथांनि न'खराव फैनानै नोंथांमोनखौ बेबायदि हाराहास्ति खालामफैग्राखौ सोरखौबा सिनायो नामा? सिनायो गामिनि गोजा नामखौ होनाबाबो जागोन नामा? बे हिसाबै गौथुम आरो लोगोसे प्रसासन आरो सरकारखौ मा राहा लाजानो लुबैयो जिथु अयनाय नोंथांखौ खालामदों? गोख्रों आयेन लाजानो लुबैदों थाबैनो जाहाथे जोंबो न'आव सान्तियै थानो हानायनि थाखाय जोंथ' दा न'खराव सान्तियैबो थानो होना आं दिनै बिदि होदों दा आइमोनखौबा मा खालामगोन आंथ' न'आव गैयाना आं चिराङावसो दङ। बेसे गोबावनिफ्राय नोंथांनि न'खरखौ बेबायदि नासयबोनाय? जोंनि न'खरखौ बोसोरथाम जासिगोन नामा एबारजों बोसोरथाम जासिगोन।